प्रमद बर'आ रायजो राजानि थाखाय सिन्था खालामालासिनो गावनि बेक्ति स्वार्थखौ बांसिन गुरुत्व होदों। साख्रि होनो हानाय केपासिटियानो दा माने बिटिसि सरकारनि आखायाव गैया। थसि खालामनानै भटखौ खावाबा जों देरहाखागोन आरो बे अबस्थायाव जों दा नुनो मोनदों। प्रमद बर'नि माने सोरबा लिडारा एम्फौ जानायानो होनदों। एम्फौ जानायखौबो जों आइजोफ्रा बासि बासि सङा होमबा? जोंना लिडारा थगायनो रोङा, सादा सिदा बेसोर बा स्किम बिनो थाङोबा पार्सेन्टेज सेंसनानो जायाखै पार्सेन्टेज रायलायग्रोयो। दासो सफैदों क'क्राझारनिफ्राय। आंहा माने प्रग्रामाव गैयामोन। दा दिनै प्रग्राम दं लाखिदों होननानै खोनानानै आं फैदों आरो ओरैनोबो माने परिबेसखौ नायनो फैनायनि थाखाय आंहा गोसो दङमोन। बे हिसाबै माने दिनै प्रग्राम लाखिनानै दोनदों। आं फैनायखाय मोननैसो गामि हाबनानै आं दा थांगोन। आरो ओरैनो आं खोनानो मोनदों जे बिपिएफनि प्रति सुबुंफोरनि साननाया बिराद पजिटिभाव दङ। खारन देर बोसोर हमनानै रायजो राजाया गोबां आसा खालामदोंमोन। हाग्रामाया माबायदि जाख्ल'दों, प्रमद बर'आ जाख्ल'दों जाख्ल'आखै गासिबो दा रिजायनानै नुनो मोनबाय जे प्रमद बर'आ रायजो राजानि थाखाय सिन्था खालामालासिनो गावनि बेक्ति स्वार्थखौ बांसिन गुरुत्व होदों। माने बेखौ नुदों रायजो राजाया। दिनै जोंनि खोथाखौ मा होनो, साधारन पाब्लिकआनो दा जोबोद माने दुखु जारलायाव गोग्लैनानै दङ। बिथांमोनखौ जेबायदि थगाय थसि खालामनानै गोबां आसा होदोंमोन, बे मोनसेबो दिनै फलियाखै। घरे घरे साख्रि होगोन होननानै बुंदों। साख्रियाथ' दाख्लै 26,000 साख्रि होलांबाय आसाम सरकारा। थेवबाबो बेवहाय माने जोंनि बिटिसिनिफ्राय रावबो गैया। थारमाने बिटिसिया दाबो साख्रि होगोननि खुनु माबायानो गैया, सिस्टेमखौनो दाबो खालामाखै। आरो साख्रि होनो हानाय केपासिटियानो दा माने बिटिसि सरकारनि आखायाव गैया, गासिबो आसाम सरकारनि आखायावसो थांजोब्बाय। बेखौ दा रायजो राजाया नुनो मोनदों। होमबा माब्रै घरे घरे बिसोरो माने लेखा गोरों सोरबा सेंग्रा सिख्लाफोर दङबा बिसोरनो साख्रि होगोन होननानै थगाय थसि खालामनानै बिसोरो इलेक्सनखौ गेलेबाय। दा थगायजानाय सुबुंफ्रा मोनथिनो मोनबाय जे माने हाग्रामा महिलारि बायदि सुबुं अनफावरि लिडार जोंनि गेजेराव गैया। गतिके बिथांखौनो आरोबाव फैफिनजानो लुबैदों। बे हिसाबै बे कख्लाबारिनि केन्डिडेट, जोंनि केन्डिडेटआ देरहागोन होननानै आं दा भरसा खालामनानै दं। जुदि थगाय थसि खालामनानै भटखौ खावाबा जों देरहाखागोन आरो बे अबस्थायाव जों दा नुनो मोनदों। जाजाबावसो बासिनानै, खिन्थु गावस्राथ' रोदोमखायाखैनो। बिसोरनि गायनाया आबादानो खिलिखायाखिसै, माखौ मोनजाबावनो रायजो राजायालाय। जोंना जेनेबा प्रमद बर'नि माने सोरबा लिडारा एम्फौ जानायानो होनदों। एम्फौ जानायखौबो जों आइजोफ्रा बासि बासि सङा होमबा? संनानै जायो। सोर होनदों एम्फौ जानाय होननानै? होनथों, गावहानो एम्फौ दैजाबाय खोमा मेलेमा। गावनि मेलेमा एम्फौआ दैनायखायसो बियो जोंनि आबादफ्राव माने एम्फौ दैनाय होननानै बुंदों। बिपिएफनि आबादा एम्फौ दैनाय, दैफेराखै। एम्फौआ दैदोंब्ला एथ' सुन्दर लामा जाबाय दिनै, एथ' दालां जाबाय। बे 15 बोसोराव 17 बोसोर नङा दे, बोसोरनैयाव सिस्टेमखौसो बानायबाय थादों। 15 बोसोरखौसो सासन खालामनाय जादों। बे 15 बोसोराव बेसेबां लामा बानायदों नोंथांमोना गावसोरनो नुदोंना? एथ' सुन्दर बिटिसि एरियानि सिङाव थानाय लामाफ्रा गोदो एसेबो गैथारामोन। बिराद खर' सालायलायोमोन। बाक्सायाव फैनांगौ होननानै बुङोबा बरपेटासो होनोमोन ना गोदो। बरपेटा डिस्ट्रिक्ट बागमारायाव आं खयबार फैदों। आसाम पुलिसा जिनाहारि खालामफैदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि श्राद्धनि दिनाव। श्राद्ध खालि बियो बरपेटा डिस्ट्रिक्टनि लिडारफ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि श्राद्धआव थांनायावनो माने पुलिस आर्मिफ्रा फैनानै बागमारा गामियाव जिनाहारि खालामो रिनामोनखौ।
आलु गेसावा रोदोमफिनो रोङाना रोदोमफिनो रोङोसो गायोब्ला बे खिलिनोनो रोङा अबस्थाया गाज्रिखाय बिसोरो पाब्लिकफोरनि सिन्थाखौ थिंकिंखौ बोरै बिसोरो मौजुद खालामनानै लाखिनो बेखौ साननानै थगाय थसि बाथ्राखौ बुङो बिसोरो खिन्थु जोंना लिडारा थगायनो रोङा सादा सिदा बिसोरा प्लेन माने सिन्थाजों बिथाङा बाथ्राखौ बुङो आरो सैथो खोथानि बादै जेबो बाथ्रा बुङा बे बिथांमोना बेबायदि नाङा बाहायनो नाङा बिथांमोना साबधान जानानै थादों रायजो राजा नुखाबाय बिसोर आलु गेसाव होननानै बुङोमालाय मा जानो आलु गेसाव होननानै बुङोब्लाबो रायजो राजानो नुखानानै दंना बिसोर बेक्तिगत भाबै माबायदि प्रपार्टि खालामदों खम समनि बिथोराव प्रपार्टि खालामदों बेफोरखौथ' रायजो राजा नुगासिनो दंना आरो पार्सेन्टेज जानाया आखल गैयै सिमा बारनाय माने माबा स्किम बिनो थाङोबा पार्सेन्टेज सेंसनानो जायाखै पार्सेन्टेज रायलायग्रोयो पार्सेन्टेज बिजाग्राया आंनाव थाङो मारुवारियानो जा सोरबा हारसायानो जा गासिबो बर'फ्रा आंनाव थांनानै बुंहैयो बेफोर मा आखल बेलाय हाग्रामा महिलारिया बिदि 20% 30% पार्सेन्टेजनि खोथाखौनो बुंनाङाखै दिनै बिथांमोना सासनाव सियाराव जबायबो पार्सेन्टेजनि खोथासो बाजार खुलिदों बिटिसिआव दा बाजार पार्सेन्टेजनि बाजार स्किम बिक्रि खालामनायनि बाजार बेबायदि सोलिगासिनो सारा बर' हारि खस्थ' खालामनांगोन रायजो राजाया जि गोरोन्थि सानदोंमोन बिथांमोननि थगाय थसि बुंनाय बाथ्राफोरखौ नंथारगौ सानदोंमोन बेखौ जोंहा माने फुगारफिननानै होनांगोन स्पष्ट खालामनानै होनांगोन जे होमब्लाना जोंनि बिपिएफआ आरोबाव फैफिनगोन आरो थगायनायनि प्रथम एकर्ड खालिनो थगायनायनि एक नम्बर फ्रड हिसाबै माने नुनो मोनबाय रायजो राजाया जाथाया जाहैबाय आसामाव जोंनि बिटिसिआव सान्थि लाबोनायनि सुक्ति होननानै बुंदों सान्थि लाबोनायनि सुक्ति होनोब्ला बै जे जोंना बिदा फंबाय माखासेफ्रा उदां बर'लेण्ड सृष्टि खालामनायनि थाखाय बिथांमोना हाग्रा बंग्रा थांनानै आन्दलन खालामदोंमोन हाथियार लानानै बिथांमोनखौ अभारग्राउन्डआव लानानै फैनायनि बाथ्रामोन होमब्लासोनो सान्थि सुक्ति जागोन खिन्थु सान्थि सुक्ति होननानै बिथांमोनखौ माने थगायनानै जाम्बा बानायनानै दोनदों बिसोरनि एकर्ड लिरनाय खुनु लाइन मोनसेबो बिसोर नुनो मोनाखै जायनि थाखाय बिसोरा दिनै माने आफसोस खालामगासिनो दं सुक्तिखौ खालामनानै आफसोस खालामगासिनो दङ दा सानसे बिसोर गावसोर धैर्य हमनानै थानो निस्सय माने बिसोरो आरोबाव सिगांनि लामाखौनो लाफिननो थाखाय माने थांखि लानो हागौ बे हिसाबै माने सिगांनि जे सुक्ति बे थगायनायनि सुक्तिसो रायजो राजाखौ खुलुमसननानै खावलायहरगोन जे नोंथांमोना इउपिपिएलनि नंखाय बाखाय थगाय थसि खालामनानै रायजो राजाखौ माने खैफोदाव खोख्लैनो थांखि लानानै जे बाथ्राफोर बुङो बे बाथ्राफोरखौ नोंथांमोना फोथायनो नाङा नंथारगौ आसल नेताखौ लिडारखौ नोंथांमोना सायख'नानै ला जाय लिडारा रायजो राजानि खामानि मावनानै गावखौनो माने रायजोनि थाखाय हगारसारनानै होदों बेबायदि लिडारखौ नोंथांमोना सायख'नानै लादो जे जाबाय सिगांनि जे गोरोन्थि मावलांबाय बे गोरोन्थिनिफ्राय नोंथांमोना फैफिनदो आरो सिगांनि बायदि आरोबाव जाहाथे जौगाथायनि खामानिखौ जोंनि बिटिसि सरकारा गोदान फैफिनोब्ला मावनायनि खाबुखौ मोनो बिनि थाखाय नोंथांमोना जोंनो खाबुखौ